बे भिडिअखौ जायबा आपल'ड होदोंमोन बियो आंनो नभेम्बरनि 5 तारिखआव आपल'ड होदोंमोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। गिबियाव नोंथांनिसिम मोनसे फोसावथाय, दिनै आंनि बार्थडेमोन। दिनै आंनि बार्थडेआव गोबां मानसिफोरा आंखौ विश खालामदों बा हेपि बार्थडे टु इउ होननानै हरदों। नाथाय आं बार्थडे फालिया रायजोफोरा आं केक हाफेराखै दिनैसिम। दा जेबो नङा, जायखिया प्रसादफोर बावोमोन आरो सिगां उन्दैयाव रायजोफोरनो ओंखाम जाहोयोमोन, दाउ बेदर जाहोयोमोन, बेबायदि जाहोयोमन। नाथाय आथिखालाव आं देरबाय, दा आं बेनिखायनो बार्थडे फालिनो गोसो गैला। अब्ला दिनै जोंनि गुबै टपिकआनो जाहैबाय दाखालि बावैनो बे भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेराव फेसबुकआव भाइरेल जाग्रोदोंमोन आरो फेसबुकनिफ्राय डाउनलड खालामनानै गोबां मानसिफोरा बा इउटिउबारफोरा गाव गावनि इउटिउब चेनेलाव होदोंमोन आरो गोबां मानसिफोरा नायदोंमोन बेखौ। आंबो होदोंमोन दाखालि बावै, नाथाय आं दाखालि बावै डिलिट खालामबाय। दा बेनि सायावनो माखासे जायबा भिडिअ हगारदोंमोन फेसबुकआव, बिथाङा भिडिअ खालामदों आरो बे भिडिअखौ थाबैनो डिलिट खालामनो थाखाय खावलायहरदों, जाहाथे बिसोरनि इयुना जेबो गाज्रि जाया। बेनिखायनो दा बे भिडिअखौ डिलिट खालामनो थाखाय बयबो खावलायदों आरोना, जेनेबा रायजो राजाफोराबो सोरबा मोजां मोनाखै जाहैबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जुदि बानायदोंबा, भिडिअ बानायदोंबा डिलिट खालामबानो जाबाय आरो माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय। दा माखासे भिडिअखौ नायदो, बेनि उनाव जों माखासे टपिकखौ आरोबाव बेखेवनोसै। थ' हेल' माय अल फ्रेन्ड्स, आंनि फेसबुक चेनेलाव गासैखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ फैनायनि टपिकआनो जाहैदों जायबा दाखालि बावै मोनसे भिडिअआ ससियेल मिडियायाव जोबोद भाइरेल जादों। बे भिडिअखौ जायबा आपल'ड होदोंमोन बियो आंनो नभेम्बरनि 5 तारिखआव आपल'ड होदोंमोन। ओमफ्राय भिडिअखौ शुटखौ आंनो खालामदों आरो आपल'डखौबो आंनो होदोंमोन। माने गोरोन्थिया आंनिनो, भिडिअखौ प्राइभेटाव खालामालासिनो आं पाब्लिक खालामना होनाया जोबोद गोरोन्थि जादों आंनि। थ' बे जाथायनि थाखायनो आं दिनै फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननिसिम। जायबा बे स्क्रिनाव नुबाय थानाय फटकनि क्लिपखौ डाउनलड खालामनानै रि-आपल'ड होदों इउटिउब बा फेसबुकआव, बिसोरो नोंथांमोना थाबैनो बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ। जायबा जाथाया जादों बिसोरो आंनिसिम मोनसे रिक्वेस्ट हरदों दि बे भिडिअखौ नोंथाङा थाबैनो डिलिट खालामहोनांगौ। बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम बे आंनि खावलायनायखौ रिक्वेस्टखौ जासिहरदों दि नोंथांमोना बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ। मानो होनबा बिथाङा बे भिडिअखौ लानानै गावनि फिउचाराव गाज्रि दाजाथों आरो नोंथांमोनाबो गाज्रि दाजाथों, आंहाबो गाज्रि दाजाथों। बिनि थाखायनो आं बयनिसिमबो जे रिक्वेस्टखौ एक्सेप्ट खालामो होननानै आं आसा खालामो। थाबैनो बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ। जाथायाथ' इसेबां बेफोरबायदि नङा, अब्लाबो मानो होनबा ससियेल मिडियायाव एसे एनैया जायफोरबा नुयो बियो भाइरेल जाखायो। मानो होनब्ला बेफोर गोरोन्थिया बयहाबो जायो। बिनि थाखायनो माने आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो, बे भिडिअखौ थाबैनो डिलिट खालामनांगौ आरो जायफोरबा रि-आपल'ड फेस केम खालामनानै डाउनलड होगासिनो बिसोरबो थाबैनो बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ। जाहाथे बिथाङा जायबा जाथाय जादों बियो बे भिडिअखौ लानानै जुदि ससियेल मिडियायाव जुदि बे भाइरेल जाबाय थायोब्ला बिथाङा माबा मोनसे गावनि फिउचाराव गाज्रि दाजाथों। बेहाबो संसार दं, बयहाबो संसार दं। बिनि थाखायनो नोंथांमोनाबो थाबैनो बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ होननानै आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो। प्लिज खेमसे डिलिट खालामना हो। थ' आंनि भिडिअआ बेसांल', आं बेखौल' बुंनानै नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जे भिडिअआ दा बावैनो डिलिट जानांगौ। बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम आं बे रिक्वेस्टखौ खालामो। ससियेल मिडियायाव गोबां मानसिफ्रानो आंखौ बुंहरगासिनो, बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामो जे बे जाथायखौ बेखिनियावनो दानो थाबैनो फोजोबस्रांनांगौ। मानो अब्ला जायहा जाथाय जादों बेबो माने गोजोनै थानो हानाय बायदि सान्थियै। मानो होनबा बेफोरथ' ससियेल मिडियायाव जोबोद भाइरेल जाखायो मोनसे माबा मोनसे जुदि घटनाया फैयोब्ला। बिनि थाखायनो आं अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नुखांबाय जानांगौ माखासे भिडिअखौ। बेनोमोन भिडिअआ, बा बेनोमोन माने बे सेंग्रायानो बानायदोंमोन भिडिअखौ। जेनेबा बिथाङा जा बुंबाय बेखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ। दा बेनिखायनो जाय बिथांमोना भिडिअखौ दासिमबो दोनगासिनो दं इउटिउब चेनेलाव, बिथांमोना डिलिट खालामबानो जाबाय। जाहाथे जायबा जाथाय जादोंमोन बिथांमोननि इयुना जेबो गाज्रि जाया, जाहाथे बिसोरो जेबो जाया आरोना। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जुदि गोसो दंबा डिलिट खालामबानो जाबाय। आंनि बुंनांगौआ बेखिनियानोमोन। आरो लोगोसे नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। आंनि बे चेनेला 50,000 बारा थांबाय, 53,000 जानो थांगासिनो दङ आरो थाबैनो जोङो 1 लाखखौ नुनो मोनगोन होननानै जों आसा खालामबाय। 1 लाखखौ दानो नांथ'वा, जों फैगौ बोसोराव लागोन। बे 1 लाखआ बारा गेदेर बाथ्रा नङा। आरो जोङो मोनसे बाथ्रा माने उनाव बुंसिगोन। दा बे भिडिअ बुंला, नेक्स्ट भिडिअ बुंसिगोन। बेखौ नेक्स्ट भिडिअ बुङा जानो हागौ। जायखिजाया मोनसे बाथ्राबो दङ आरोना, बे बाथ्राखौ फोरमायनो लागा दङ, बेखौ उनाव फोरमायसिगोन। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।